जय हिन्द। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मिया आरो दाखालि बावै जाबायदि फेसबुकआव भाइरेल जानाय दावराव जानाय माबायदि भिडिअफोरा फेसबुकआव भाइरेल जायो दावराव खालामो फेसबुकआव मा प्रफिट दङ मानसिफोरा एसेबां भाइरेल खालामो दावराव खालामो भिडिअ होनो हायो जोङो बेफोरनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोङो मैया मोनसे भिडिअ नुनो मोनदों। सासे उन्दै गथ' सासे हौवाया लाना थांनानै बेनिफ्राय स्टेशनाव दोनफैनानै हिनजाव गिदिरा मोनथिनानै सिख्ला गथ'खौ सोबानाय रायनाय ओरैबायदि भाइरेल जादों नायख' हाया फेसबुकआव बोदलाबानो बेनिल' भिडिअ। दा जोङो दायखौ सोरबा सासेनियावल' जाबसिनब्ला जानाय नङा, सोरबा सिख्लानियावल' आरो हौवानियावल' जाबसिनबाबो जानाय नङा। दाया गासिनियावबो दङ, दंना गैया? बिसोर सानैनियाव दाय दङ जायखिजाया। दा फेसबुक होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव ओरैबायदि डेन्जार जाबाय, ओरैबायदि गिनो गोनां जाबाय। सोरनिबा सेकेन्ड भिडिअल' मोननो नांगौ, दुनियानि मानसिया शेयार खालामो, दुनियानि मानसिया गावबा गावनियाव पेजआव होनानै लायो। आरो दिनैनि दिनाव फेसबुकआव ओरैबायदि जाबाय, माखासे फेसबुक पेज सालायगिरि सोरबा सिख्लाफोरबो दङ हिनजावफोरबो दङ, मोजां भिडिअखौ होनो गारनानै दिनैनि दिनाव सिख्लाफोराबो हिनजावफोराबो गाज्रि सोदोबबो बुंनो लाजिबावला। आङो फेसबुकआव ओरैबायदि नुगासिनो दङ। बेनिफ्राय सोरबा सोरबाथ' दङ गुवाहाटि टाउनाव थानानै गावनि गाज्रि ड्रेस गाननायखौनो डाइरेक्ट होखायो। बिसोरनि बिजनेसा बिसोरनि इनकामा आलादा। बिसोरो फेसबुकजों मालाबाबो थाइसेबो खामायनो हाया, फेसबुकआव जेबो गैया होनखायो आं। मिलियन्स भिउ जाब्लाबो फेसबुकआव नोङो 10,000बो 8,000बो मान्थलि नों खामायनो हानाय नङा। फेसबुकआव जेबो गैया। थेवब्लाबो बिसोरो मा गावबा गावखौनो ओरैबायदि दिनैनि दिनाव जों फेसबुकआव नुनो मोनो। दा आङो थांखांनाय समफोराव गोबां लाइमोन उन्दै उन्दै सिख्लाफोरखौनो आं बुजायबाय। दा मैयानि जाथायखौ नाय, सासे उन्दै गथ' नायनो समायना देरफुनाय, महरबो गैया नङा महरबो दङ, नाथाय सोरजोंबा थगायजादों, सोरबाया थगायना लेंहरदों ना मोनथिखानानै फैदों, गुबुन गोजान जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगाया लासै सोरखौबा होसोबोनानै बेनिफ्राय हमजादों बुजादों। दा नाय, फिउचारनि बागै गोबां बाथ्रा बुजायबोबाय। फिउचाराव समायना महर जानानै मा जानो? आं गोबां बाथ्रा बुंबाय। समायना महर जानानैल' मा जानो? समायना महरब्लाबो मा रां रुफा थाखा फैसानि उनावबो मानसिया खारफानो गोनां जायो। जायोना जाया? जों हौवा मानसियाबो समायना महरब्लाबो जोंबो रां रुफा थाखा फैसा खामायनो फैसानि उनाव खारफानो गोनां जायो। रावबो समायना महरजों समायना गावनि सोलेरजोंबो रावबो मोनजाजोबा। गासैनोबो रां रुफा मोनजायो नङा सोरबा समायना महर समायना मोनजायो मोनजायाना? समायना महरजों मोनजायोब्लाथ' थाइसेबो रां रुफानिबो बिजनेस खालामनांनाय नङामोन, खामानिबो मावनो नांनाय नङामोन, ओरैनो जिराय जिराय मोनजागौमोन। मोनजाया। जों बेफोर बाथ्राखौ गासैबो मिथिखागौ। आङो गोबां बुजायबाय। दिनै नाय, एसेबां उन्दै गथ' मानो आलाय सिलाय एसेबां उन्दै समाव सोरजोंबा सोबाजानानै सोरजोंबा हौवाजों थांनानै सोरबा हौवाया लेंहरनायाव दिनै स्टेशनाव सोबानानै भिडिअ बानायजानो गोनां जादों। दिनै बे भिडिअआ ओरैबायदि भाइरेल, ओरैबायदि शेयार, नोंनि जिबन नोंनि महर नोंखौ रावबो नाया दिनैनि बे दुनियायाव। नोंनि महर, नोंनि देलायनाय, नोंनि बायदिसिना नोंखौ रावबो नाया। नोंनि माबा मोनसे भिडिअ मोनदों, बे दुनियानि मानसिया फेसबुकआव ओरैबायदि शेयार खालामगोन, ओरैबायदि गावबा गावनि पेजआव हगारनो हागोन, नोंनि लाइफआ बरबाद। नोंनि लाइफआ जिन्दगि थांनानै दङब्लाबो थैनाय बायदि। बेनिखायनो आं गोबां बुङो, सिख्ला मानसिनि जिबना बहुत डेन्जार। उन्दैयावनो मोजां जानांगोन, मोजां लामाथिं थांनो रोंनांगोन। बुजि मोनाब्ला आं गोबां बुंबाय, नाथाय आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बुंथ'ला। दा जोंना फेसबुकआ ओरैबायदि जानानै दङ। दा दाखालि बावै आं एलबाम बानायबाय मोनसे। सोरबायाथ' जेम्स बड' ब्लगनि नामाव फेसबुक पेज खुलिनानै दोनदों। आं दा बिसोरखौ सब जेलाव सोजोबनो हायो।
आंहा फेसबुक गैया, गुबुनासो आंनि फट'फोरखौ लांनानै होयो। आंहा फेसबुक होननायानो गैया, आं फेसबुकखौनो सालाया। आङो न'आव थाङोब्ला फेमिलिनियाव नायो फेसबुकखौ। जेम्स बड' ब्लगा लासै फेसबुक पेज खुलिनानै लादों, अब्ला आं बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ? नायदो, आंनि मायबा मोनसे बाथ्रा मोनोब्लानो बेवहाय लांनानै होयो। मानसिफोरा आंखौसो सानबाय। आं बुंखायो, आंखौ फेसबुकआव आंनि नाम मोनदोंब्लाबो रावबो फल' खालामनाङा, आं नङा। आंनि फट' मोनदोंब्लाबो रावबो बेवहाय फल' खालामनाङा, आं नङा। आं उनावसो बानायगोन, दा नङा। आं फेसबुकआव दिनैनि दिनाव आं सहसाव थाया। मानो होनोब्ला ओरैबायदि नायथाव जायै जानानै दङ फेसबुकआ। दिनैनि दिनाव ओरैबायदि जानानै दङ, गाज्रि सोदोबखौबो बाहायो, बुंबोयो। अब्ला नायदो, अब्ला फेसबुकआव माबायदि थानो? फेसबुक पेजाव माबायदि नों मोजां बाथ्रा बुंनानै फेसबुकआव नों माबायदि थानो? थाथावथारा फेसबुकआव। बे आंनि साननाय। दा आंनि भिडिअखौनो दाखालिबावैनि एलबामखौ सोरबाया 45 सेकेन्ड, सोरबाया 1 मिनिट लासै दानस'नानै इन्स्टाग्रामाव होदो, फेसबुकआव होनानै लादो। नाथाय प्रफिट जेबो गैया, इनकाम जेबो गैया। मास मोनसेयाव नोङो 5,000 थाखा खामायनो हानाया सहस नङा फेसबुक पेजजों। नाथाय गोबां मानसिफोरानो गोबां रां मोननाय बायदि देखायो, गोबां रां मोनदों होनना बुङो। मिलियन्स भिउ जायो। थेवब्लाबो फेसबुकआव जेबो गैया, इसेल' रां, ओरैबायदि इसेल'। मोनसे भिडिअ बाय बिराद मोजां भिउ जाबाय, $1, 80 थाखा फैसा। अब्ला नायदो, मिलियन्स भिउ जानायनि उनावबो, बेसेबा भिउ जानायनि उनावबो। अब्ला नाय फेसबुकखौ माबायदि मानसिफोरा रावनिबो जिबनखौ नाया, रावनिबो भिडिअखौ नाया, गावबा गावनि इसे रांनि थाखायनो फेसबुकआव भिउनि थाखाय ओरैबायदि हगारजोबनानै होयो। ओरैबायदि डेन्जार दिनैनि फेसबुकआ, ओरैबायदि गिनो गोनां, नोंनि मोजांखौबो नाया, नोंनि गाज्रिखौबो नाया। फेसबुकआ ओरैबायदि जाबाय, आंनि एलबामा अनलि 4 मिनिटनिल'। बेवहायनो 1 मिनिट 45 सेकेन्ड दानस'नानै गावबा गावनि फेसबुकआव होना होयो। इसे थाइसे $1 बा थाइनै $2नि थाखाय। अब्ला नायदो, सोरनिब्ला गाज्रि भिडिअ, सोरनिबा बुजानाय, सोरनिबा बायदिसिना भिडिअ मोनोब्ला अब्ला बेसेबां बेखौ होबावगोन? अब्ला सानना नायदो। आरो गाज्रि बाथ्रा बुंनोबो लाजिला फेसबुकआव। आङो जोबनायाव बेखौनो बुंगोन, जोङो गाज्रि खोन्थिनानै, गाज्रि बाथ्रा बुंनानै फेमास जानो हागोन फेसबुकआव। नाथाय बे फेमास जानाया सनमान गैया। गाज्रि देखायनानै, गाज्रि भिडिअ बानायनानै, बायदिसिना देखायनानै नोंनि फेसबुकआथ' ओरैनो अट'मेटिकलि भिउ जाखायो फेसबुकआ। गाज्रि भिडिअ हो, मोजां भिडिअ हो, फेसबुकआ ओरैनो भिउ जाखायो। मानो होनबा बोदलाबाय थायो मानसिफोरा, बोदलाबाय थायो। जायखिजाया भिडिअ हो नों, गाज्रि होब्लाबो भिउ जाखायो, आरो गाज्रिया बांसिन भिउ जायो। दा सोरबा साननो हागौ फेसबुकआव आं गाज्रि भिडिअ होनि, गोबां भिउ जायो माथो, लाख भिउ थाङो, आंखौ बयबो सिनायो, आंखौ बयबो मिन्थियो। नाथाय बे लाइफ टाइमनि थाखाय, बे नोंनि सन्माननि थाखाय मालाबाबो नोङो फेमास जानो हाया। नोंनि बे गाज्रिया, बे नोंनि गाज्रि देखायनाया फेसबुकआव नोङो फेमास जायोब्लाबो नोंनि रियेल लाइफनि सन्माननि थाखाय बे नङा। सन्माननि थाखाय बे मालाबाबो। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।